इउसिसि बिला माबायावसो माने एबारनि सेसनाव फैगोन फैगौ 27 तारिखआव इउसिसि बिला प्लेस जागोन डिसकासन जागोन बर' एबा ट्राइबेलनि थाखाय माबायदि जागोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारसारा एलपि स्कुलनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिमनि बाथ्रा मा बुंदों फारसेथिं फोरोंगिरिफोरनि फारसे स्टुडेन्टफोरनि फारसे आरो रां अनसुंथाइ होनायनि सायाव जोंहा हाग्रामा महिलारसारा रोखा जोंनो खेवफ्रुनानै होदों स' रायजोफोर नोंथांमोना स्टेप बाय स्टेप गासै भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो दिनै फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिटिसिनि एसेम्ब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन बे एसेम्ब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेशल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेसन बिल लाबोनाय बे एडुकेसन बिलखौ जोङो बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै थांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन हायाखै जाफुंसाराखैमोन किन्तु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै बेयाथ' जिर'खा जेबो गैखाया एबार जोङो बिपिएफ हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों सिएमआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो बोरै लांनो सात्र सात्रिनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखिनि जाया एलपि स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखायनो बिटिसि सरकारनि जानानै बा बिटिसिनि रायजो जानानै सिएम बिथांखौ जोङो कंग्रेसुलेसन हरदों धन्यबाद हरदों आरो भबिष्यताव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो बेफोराव जाहाथे हेल्प खालामो सिएमआ दाथ' प्रथमाव आङो दतमा स्टेडियाम फुटबल स्टेडियाम बेवहाय स्टेडियामनि थाखाय 15 कोटि गेलारि बानायनो थाखाय 15 कोटि थाखा सेंसन खालामग्रोबाय बेखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों बेनि उनाव खालु गामियाव हेन्दलुम टेक्सटाइलनि प्रडाक्सन एन्ड मार्केटिं सेन्टार बे हिसाबै 24 crore सामथिं दङ बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय बेनि उनाव केडिएसएआव 20 कोटि थाखानि फुटबल स्टेडियाम जोङो जेसेबां हायो एसेबां बेजों मावग्रोगोन उनाव जुदि प्रयजन जायोबा जोङो दतमानियावबो हरदेरगोन क'क्राझारनियावबो हरदेरगोन जायखिजाया बेजों आराम्भ खालामग्रोनो थाखाय जोङो बे फैसाखौ सेंसन खालामदों बेनि उनाव लास्टआव डक्टर भुपेन हाजरिकानि अडिट'रियाम हल बेखौ जोङो दिनै लास्ट 30 कोटि थाखानि जिथु प्रजेक्ट बियो डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि नामाव जोङो अडिट'रियाम हल बानायगोन एखे थाखाजोंनो जोङो बै पर्बत जरायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नामाव बानायगोन एखे फैसाजोंनो जोङो 30 कोटि थाखा बेवहायबो माने जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म काजलगावआव जागोन आरो अदालगुरियावबो 30 कोटि थाखानिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अडिट'रियाम हल जागोन अर्थात 30 60 120 कोटिनि मोनब्रै बिटिसि एरियायाव अडिट'रियाम हल जागोन मोजां बे इउसिसिखौ लानानै दा फैगौ जथुमाव इउसिसि बिला माबायावसो माने एबारनि सेसनाव फैगोन फैगौ 27 तारिखआव इउसिसि बिला प्लेस जागोन डिसकासन जागोन बर' एबा ट्राइबेलनि थाखाय माबायदि जागोन दासिम मुख्यमन्त्रि बिथाङा जेखौ बुंबाय थादों जे ट्राइबेल बा माने बर' मानसिफोरनि थाखाय बे इउसिसिआ कभार जानाय नङा इउसिसिनि बाहेरायाव जोंनि बर' बा ट्राइबेल मानसिखौ लाखिगोन मुख्यमन्त्रि बिथाङा दासिम फोरमायबाय थादों आरो दा माबायदि बिलखौ प्लेस खालामनो नागिरदों जों बेखौ नायग्रोनांगोन दा खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु मुख्यमन्त्रिया मोनसे बिराद मोजां मेसेजखौ होबाय जे बे बिलनि दारैहाय माने ट्राइबेल जनगोष्ठी बर'खौ लाफानानै जेसेबां दं रावहाबो एफेक्ट जानाय नङा खारन बेफोर कमिउनिटिखौ इउसिसिनि आन्दाराव लाबोनाय नङा इउसिसि आयेना बिथां बे हारिफोरनि सायाव सोलिनाय नङा लागु जानाय नङा अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय गोबां भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो
बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो मानोना नोंथांमोननि कमेन्टआनो इम्परटेन्ट। स' रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।